बिजनी जिल्लानि साहा थानाय बे भावरागुरियाव मानगोनां आब्दुल्ला शेख बिथाङा गावनि फिसाजो आमायरानि मुङावहाय जिम सेन्टार खुलिदों। बेयाव आंखौ आलासि हिसाबै लेंहरनानै बे जिम सेन्टारखौ बेखेवहोदों। आं जोबोद मोजां मोनदों, मानोना बे सा ओनसोलाव जोंनियाव जिम सेन्टार गैया आरो बे जिम सेन्टाराव फैनानै बे ओनसोलनि सेंग्रा जोहोलावफ्रा फैनानै बेयाव मोजाङै गावखौ माने राफोद सासे जोहोलाव खालामनो थाखाय बेयाव जिमाव बयबो गेलेफैगोन। आं मिजिं थिदोङो बे जिम सेन्टारनि जिथु सिमां बे गमामायैनो मोगथाङाव फैगोन आरो बेयाव मेन खोथाया थाखा फैसा खामायनायनि थाखाय बे जिम सेन्टार खुलियाखै। बे ओनसोलखौ माने रोगमानिफ्राय बेमार आजारनिफ्राय बारग'होनो थाखाय मोजां राफोद खालामनो थाखाय बे सिन्ताधाराजोंसो दिनैहाय बे जिम सेन्टारखौ खुलिनाय जादों। थैंक यू। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बर' खौरां नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम जोंनि नैबे आमायरा जिम सेन्टार भावरागुरिनिफ्राय गोजोननाय अननाय खुलुमनाय बावहरग्रोबाय। दिनैनिफ्राय आमायरा जिम सेन्टारखौ खुलिनाय जाबाय। जोंनि मानगोनां बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारीनि आखाइजों फिथा खानानै अपेनिं खालामबाय, बेखेवनाय जाबाय। आङो रायजो राजानिसिम खावलायनो सानदों, जोंनि नैबे भावरागुरिया सा ओनसोलाव बिजनीनि सा ओनसोलाव जोबथारनाय जायगा, जों गोबां दिगावनो गोग्लैसोनाय जायगा। बिनिखायनो जोङो दिनै बे जायगायाव जिम सेन्टार खुलिनानै माने जोङो जोंनि सा ओनसोलनि मानसिफोरखौ जों देहायारि फिटनेस खालामनायाव, फिजिकेल फिटनेस खालामनायाव मदद खालामनो थाखाय खुलिनाय जादों। बेनिखायनो जोङो खावलायनो सानदों, नैबे जोंनि आमायरा जिम सेन्टाराव जोंनि सा ओनसोलनि बा जेसेबांखिया खाथि खालायाव थानाय मानसिफोरखौ माने फैनानै खम दामनि एसेल' अनजिमानि राङावनो माने फैनानै सोलोंथाइ लानो, गावनि देहाखौ फिटनेस खालामनो थाखाय आं खावलायदों। जोङो देहा थायोब्लासो जोङो जिउआवबो माने गोबां खामानिखौ माने मावलांनो हायो। बेमार आजारबो साग्लोबनो हाया देहाया जुदि फिट थायोब्ला, बेखौ जों बयबो मिन्थिगौ। बेनिखायनो आङो खावलायनो सानदों जोंनि लाइमोनफोरखौ, बर' लाइमोनफोरखौ फैनानै नैबे आमायरा जिम सेन्टाराव एसेल' बिबांनि रां होनानैनो माने गावखौ फिट खालामफैनो हागोन, ट्रेनिं लाफैनो हागोन। आं बेखिनिखौ बुंनानै जोंनि आमायरा जिम सेन्टारनिफ्राय खनसेबाव आरोबाव बड'लेण्ड बुब्लि आरो बर' खौरां बिजोंनि मिडियायाव गोजोननाय बावनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। মানে আমাৰ এইটো বহুত দিনৰ সপোন আছিল। আমাৰ অঞ্চল বহুত পিছপৰা অঞ্চল। আমি বহুত দিনৰ পৰা আশা আকাংক্ষাৰ পিছত এইবেলি আমি বহুত উদ্যমেৰে আমাৰ জিম চেণ্টাৰ নামাকৰণেৰে জিমটো মুকলি আজি ধনঞ্জয় বসুমতাৰীৰ দ্বাৰা কৰালোঁ। আমাৰ অঞ্চলত 20 কিলোমিটাৰ দূৰত জিম চেণ্টাৰ আছে। ইয়াৰ পৰা ল'ৰা ছোৱালী যাব নোৱাৰে। আমি ফিজবিলাক বড় বজাৰ যাওঁতে বা বিজনীৰ পৰা যাওঁতে এজন মানুহৰ বহুত লাগে। সেইকাৰণে আমি মাহিলী মাত্ৰ 500 টকা বিনিময়ত ইয়াত জিম চেণ্টাৰ আমি উদ্বোধন কৰিলোঁ। কাৰণ আমাৰ সব দুখীয়া মানুহ আৰু ল'ৰা ছোৱালীবিলাক যাতে ড্ৰাগছত আসক্ত নহয় আৰু মোবাইল লৈ ব্যস্ত নাথাকে, শৰীৰ চৰ্চা কৰিলে বেমাৰ আজাৰ কম হয়, সেই উদ্দেশ্যৰে লৈ আমি এই জিম চেণ্টাৰখন মুকলি কৰা হ'ল।